दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जे गायसनथाय सान बेखौ जे बेंगलनि कुवारडांगायाव दुलाराय बर' फरायसा आफादा फालिफैदों बेखौ जोबोद मोनसे गाहाम मोनसे थांखि। मानो होननानै बुंबा सोनाब बंगनि मानसिफ्रा बर' फिसाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जोनोम जाजेननाय समनिफ्रायनो अराय सम नांजाबफानानै दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोनोम होनायजों लोगोसे गोख्रों खालामनायावबो सोनाब बंगनि बर' फिसाफोरनि जोबोद बिहोमा दङ आरो थांनाय समफोराव रमान हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोमावसारनायनि जि मोनसे जारिमिन बेवहाय सोनाब बंगनि बर' फिसाफोरनि गासै 100% मोनसे बिहोमा आरो नांजाबफानाय दङ। बिथांमोननि मदद नङामोनब्ला सोनाब बंगआव बड'लेण्ड जेंना आरो बर'फोरनि थामोनथानि जि सोमावसारनाय बेखौ जोङो फोसावनो हानाय नङामोन आरो सोनाब बंगनि जि कलकातानिफ्राय लानानै सिलिगुरिसिम जि मोनसे प्रसार जों खालामोमोन बै समफ्राव बै समाव बेनि बर' फिसाफ्रा जोंखौ मदद होयोमोन। दा गोजाम माखासे मावथिफोरखौ आं गोसोखांनो लुबैयो। बर' थुनलाइ आफादाव माइकेल बैसोमातानि बाथ्रा, महाकालगुरि जोनोम जाजेननाय समनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादखौ दानाय आरो गोख्रों खालामनायाव माइकेल बैसोमातानि जोबोद मोनसे बिहोमा दङ। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा बुंनाय लोगो लोगोनो निक'डिमास हाजारिनि बाथ्राया फैयो। बड'फाजों ज' खामानि मावबोनाय सासे प्रेस स्पक्समेन बादिमोन बियो सोनाब बंगनि। दिनै बिथांखौ आं लोगो मोनफिननानै जोबोद गोजोननायबो मोनदों। लोगोसेयैनो आंहा मोनसे गोसोआव दङ दे आसाम आरो सोनाब बंगनि गेजेराव जोंहा संकस दैया मोनसे सिमा, जों बेजों नावजों बारनानै थाबायबोयोमोन। दलदली, महाकालगुरि, साताली बेफोर ओनसोलफ्राव गोबां सम आङो हर थालांदों। सोमावसारनायनि मुङावनो गोबां खामानियाव फैनांनानै आं बेफोर जायगायाव हर थालाङो। जेब्लायबो हरैनिफ्राय फैयोब्ला बर' फिसाफ्रा सोमावसारनाय समाव खैफोदानो जा आफोदानो जा बे जायगानि बर' फिसाफ्रा बयबो जोंखौ थानो जायगा होदोंमोन, जानो जायगा होदोंमोन, जेरैबो बिथाङा मदद होदोंमोन। दा बेवहाय बहुद गोबाव जाबाय थारमाने बर' थुनलाइ आफादनिबो जथुम्मा जाफैफेराखै। महाकालगुरियाव खनसे जाफैदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जथुम्मा जायाखै। खेबसे बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया सातालियाव खनसे जाबावबाय आरोबाव, खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया जाफैयाखै। दा नाथाय सोनाब बंगनि बर'फ्रा सिलिगुरिखौ बेस खालामनानै बावहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसखौनो अफिस खालामनानै दा मोनसे जोबोद अर्गानाइज मेनाराव दं। बर' थुनलाइ आफादाबो गोख्रोङैनो दङ आरो बेवहाय दा बर' रावखौ मोनसे सोलोंथाइनि बिजों हिसाबै थिसननाय आरो फारसेथिङैहाय जि हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै हारिमुनि मोनथाय कलकाताखौ बेस खालामनानै गोबां एक्टिभिटिस जायो। दा बे जायगानि बर' फिसाफ्रा कलकातायावबो मोनसे जायगा आवग्रिनानै दङ। बे बर' थुनलाइ आफादनि 16 नभेम्बरखौ खुंनो हादों। थांनाय बाराव बैसागु खुंदों बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय। दा बेवहाय गोबां बिथिंनिफ्राय जोबोद मोजाङैनो दङ, नाथाय जोङो बेवहाय माखासे मावनांगौ खामानि दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 52थि जे गायसनथाय सानखौ बाहाय खुंफैनायाव आं सानो जे मोनसे गोदान सिन्था बाहाय जाखांफिनदों जे जोंनि गेजेराव गोबां सम बिदि हयथ'बा जों लिंक गैया जादोंमोन। बे लिंकखौ फोनांजाबफिननानै जोङो बिनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय खामानि मावलांनांगौनि जे बिबान जों नाजावबाय। बे दिनैनि हाबाफारिया जोबोद मोनसे ओंथि गोनां हाबाफारि।